क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा गोदानै फसंनाय अरायथा मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। थांनाय 1990 मायथाइयावनो गायसनजानाय क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा गोलाव सम गावनि अरायथा मावखुलि गैयालासेनो खामानि मावबोबाय थानायनि उनाव देग्लायसो गावनि अरायथा मावखुलि मोनफुंनो हादों। मख'जाथावदि गावनि दखरसे हा आरो मावखुलि गैयालासेनो 34 बोसोर बर' राव थुनलाइनि फोथाराव खामानि मावबोनाय क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा गावसोरनि मुङै बिटिआर सरकारनि मददजों क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव दखरसे हाजों लोगोसे मावखुलि मोनफुंनो हानानै जोबोद गोजोननायखौ फोरमायथिनायजों लोगोसे आथिखालनि बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे इएम रनजित बसुमतारीखौ साबायखर होदों। दिनै फुंबिलि समावनो गोदानै मोननो हानाय क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बे अरायथा मावखुलिखौ इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि एबा क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ बेखेवनानै होयो। दिनैनि बे मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दिनै जोबोद गोजोननायनि सान। नैबे जोङो हाब्रुबारि वार्ड नाम्बार 8 बाहाय दिनै क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि अफिस बेखेवनाय जादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे बेखेवनायनि खाफालखौ आं मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो आंनि हामलायनायखौ बावदों आरो जोंनि बाहाय जेसेबां क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जेसेबां जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ, आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे जेसेबां सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोनखौ आङो हामलायनाय बावो आरो साबायखर बावो। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैगौ समावहाय नैबे मावखुलि बा नैबे अफिसावहाय जोंनि बर' साहित्य सभा प्राइमारि कमिटि नैबे क'क्राझारनि प्राइमारि कमिटिया बाहाय मोजाङैनो थुनलाइनि बा सोरजिनायनि खामानिया मोजाङैनो मोजां जागोन आरो बयखौबो थुलुंगा होगोन। नैबे एरिया बा जोंनि क'क्राझार प्राइमारि बर' साहित्य सभानि कमिटि जानानै जोंनि नैबे एरिया ओनसोलनि मानसिफोरखौ नैबे जोंनि क्रिएटिभ एक्टिभिटिस बा जोंनि सोरजिलु थुनलाइ दानाय सोरजिनाय बा बर' समाजखौ मोजाङै गोख्रों खालामनायाव थुलुंगा होगोन होननानै बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथियो मावफुंनो हागोन होननानै आङो मिजिंथियो आरो फैगौ समावहाय जोबोद जोंनि समाजनि थाखायबो गोख्रों समाज दानायावबो नैबे अफिसा बिबानखौ लागोन होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ आरो आं फिन फिरिगासे हामलायनायखौ बावो आरो जोंबो जेब्लाबो थाबाय थागोन आरो नैबे समायना जाथों जाहाथे नैबे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा समायना जाथों बेखौबो जोङो जयै जयै मावलायलायगोन आरो जाहाथे बयनिबो नोजोर बोनो हायो बेखौबो जोङो मावलायलायगोन आरो जाहाथे फैनानै बाहाय बयबो मोनसे गोसो गुदुङै फैनानै जोंनि नैबाहाय थुनलाइ सोरजिनाय समाज दानायाव जाहाथे आवगायबोयो बेखौ मिजिंथियो आरो बयनिबोसिम खावलायो। जोंनि नैबे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मावखुलि गायसननाय बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिफैनानै आङो साफ्रोमनिसिमबो आंनि फुंबिलिनि गोथै गोसारनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। जाय हक जोङो दिनैहाय बेसेबांबा गोबाव बोसोरनि उनाव बुंनो थाङोब्ला 1990 सननिफ्रायनो जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा जोनोम मोनदोंमोन आरो जोनोम मोननायाव दिनैसिम दब्लायसे हा दखल गैयामोन, मावखुलि गैयामोन। दिनै जोङो बिटिआर सरकारनि अननायाव चिफ सार प्रमद बर' सारनि अननाय बा जोंनि लकेल एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि अननाय आरो जाय बर्थमान हाग्रा बिफाननि इएम मुस्रि रनजित कुमार बसुमतारी बिथांमोननि अननायाव दिनै जोङो नैबे जोंनि क'क्राझाराव थानाय हाब्रुबारि
रेभिनिउ भिलेजाव थानाय गोजाम मोनसे साम्पाबती इरिगेसन प्रजेक्ट बेनि गोजाम न'खौ जोङो जिहेतुके सरकारनि आखायाव दङखाय बिथांमोननिसिम आर'ज बिलाइ गथायनानै बिथांमोनहा अननायनि गेजेरजों जोंनो दिनै दखरसेब्लाबो हा दब्लायसे जोंनो होदों आरो बे होनायखौनो जोङो दिनैहाय नाजावनानै लादों आरो दिनै जोङो गोसो गोथारै जोंनि माखासे गोजाम जोंनि बैसोगोरा बिथांमोनखौबो हांख्रायहरनायनि गेजेरजों बा जोंनि जेनोखि आफादनि मावसोम हान्जा बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोङो दिनैहाय जयगाहुति होनानै जोंनि मावखुलिखौ दिनैहाय बेखेवदों नोंथांमोनखौ बिनि थाखाय जोङो खावलायहरदों आरो नोंथांमोननि गेजेरजों आङो बर्तमाननि जे जोंनि बिटिआरनि सरकार बिथांमोनखौ खावलायहरनो लुबैदों बिथांमोनहा जाहाथे आरोबाव जोंनि नैबे मावखुलि बेखेवनायखौ गोग्गोमै जोंखौ मदद होबावो बिनि थाखाय आङो खावलायहरदों जोंहा गोबां थांखि दङ जे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै जोङो बेवहाय खालि अफिसफोरल' जोंनि अफिसफोरल' नङा बेवहाय जोङो मोनसे लिटारेरि मोनसे हल बेनि थाखायबो जोङो मोनसे थांखि दैखांनाय जोंहा दङ जोङो बेखिनिखौ जोङो मावलांगोन आरो ओरैबायदि मावलांगोन जोङो जुदि जोंनि साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासिनि अनगायै सारा आसामनि जेखि थुनलाइयारि आइमोनखौ जोङो बरायगोन आरो बिथांमोननि जेनोखि मदद बिथांमोननि जेनोखि साननाय बेफोरखौ लानानै जोङो बेवहाय जुथुमनाय सावरायनाय बेवहाय जोङो जायगा होगोन होननानै जोंहा मिजिंथिदों दा बेबादिनो जोङो दिनैनि नोंथांमोननि गेजेरजों जोंनि सरकारखौ जाहाथे उननि समावहाय जोंखौ जेब्लायबो जायखि सरकार फैया मानो जोंनि फारसे नोजोर होबाय थायो बा जोंबो बिथांमोनखौ नोजोर होगोन बेखिनिखौ आङो आर'ज गाबहरदों आरो बेखिनिखौनो आङो दिनैहाय आंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै नोंथांमोननिसिम आङो दिनै रोजा रोजा साबायखर बावनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खुलुमहरनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर सरकारखौ गाहाम हामलायनाय जासिहरनायनि गेजेरजों बेखिनिखौनो आङो बुंबाय गोजोन्थों।